हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चैनेलाव बिग अपडेट बेनो जाबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जों ओंखारदोंमोन जेराव पोस्टआ ग्रेड 4 आरो ग्रेड 3 26,441 मोननैखौबो लानानै 8 फार्स्ट 10 फार्स्ट एचएस पास डिग्री पासफोर एप्लाइ खालामनो हायो आरो बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ गैथारलिया बेनो जाबाय 30 मे आरो बारायनायनि जेबो चान्स गैया तो बेखायनो मोनसे बिग अपडेटआ बेनो जायफ्रा पेमेन्टआ दासिमबो साक्सेस जायाखै नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन ना मोना गोबां कनफिउज जागासिनो दङ लोगोसे जोङो बोरै जोङो मा सलुसन लानो हायो बा जोङो एडमिट डाउनलड खालामनो हागोन हाया एग्जाम होनो मोनगोन ना मोना गोबां आरो बेयाव कनफिउज जागासिनो दङ मानोना लोगोफोर बेबादि भेकेन्सि फैगोना थाब फैला गोबाव जासिगोन लेट जासिगोन मानोना बेयावनो गोबां डिपार्टमेन्टआ हाबना दंखायो जेला बेखायनो गासै 26,000 नि बारा भेकेन्सि ओंखारखाबाय दा ओंखायनो बे मोजां चान्स नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखैबा खालामना लादो लास्ट डेटआ 30 मे आरो एप्लाइआ बोरै खालामो नोंथांमोना भिडिअ नायाखैब्ला डिसक्रिप्सनाव भिडिअ दङ स नोंथांमोना नायनानै ला दा बेखायनो जों अफिसियेल साइटआव थांसै जे जायफ्रा पेमेन्टआ दासिमबो साक्सेस जायाखै नोंथांमोना मा खालामनो मोजां माबादि नोंथांमोना राहा लानांगोन बिनि सायाव जों डिसकास खालामगोन दा जायखिजाया ग्रेड 3 ग्रेड 4 जों अफिसियेल पिडिएफ फाइलखौ जोङो डाउनलड खालामना नायगोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लासो बुजिगोन दा लोगोफोर एग्जामा जानायनि लामायाव बुंदों बेनो जाबाय जुलाइआव दा जुलाइआव जायोब्ला नोंथांमोना फार्स्ट उइक नोंथांमोना एडमिट मोनगोन नङाबा लास्ट उइक जुनावहाय एडमिट मोननाय जागोन आरो बेयाव नोंथांमोना बर'जों होदोंब्ला नोंथांमोना सेलेक्ट खालामनाया बर' होदोंब्ला बर'जोंनो एग्जामखौ होनो मोनगोन दा लगिनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बार पासवर्ड होनानै लगइन खालामनानै पेमेन्टआ दासिमबो साक्सेस जादोंना जायाखै नोंनि प्रफाइला आरो बावदोंब्ला आइडिखौ मा खालामनांगौ फरवर्डआव नोंथांमोना क्लिक खालाम दा फरवर्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोङो रिकभारि खालामनानै लानो हायो दा नायदो मबाइल नाम्बार बार्थडे होनानै साबमिट खालाम होमबानो नोंथांमोना मेसेज थांगोन आइडिखौ मोनफिननानै लगइन खालामनानै नोङो नायनो हागोन अके स' बे जाबाय लोगोफोर पेमेन्टखौ नायथार जे नोंथांमोना साक्सेस जादोंना जायाखै तो बिनिफ्राय जोङो डाउनलड खालामनोब्ला निउज मोनसे आपडेट्स मोनदों डाउनलड खालामनो हागोन आरो लोगोफोर आरो बिनि लास्ट डेटआ 30 मे बारायनायनि जेबो चान्स गैया ओंखायनो तो नोंथांमोना थाब खालामना ला आरो पेमेन्टनि बाथ्राखौ नोंथांमोना सान पेमेन्टआ हाई लेभेलनि बेखायनो मा खालामनो मोजां नोंथांमोना साननानै कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय दा जोङो फै पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामसै जे जोङो मा गाइडलाइन्स मोनदोंमोन सिगाङाव दानि लोगोफोर जोङो नायनोसै जे एमाउन्टखौ नोंथांमोना एप्लिकेसन फिसखौहाय पे खालामाबा एग्जाम होनो मोनगोन ना मोना बा जोङो एडमिट डाउनलड खालामनो हागोन हाया दा नाम्बार 6 आव मोनसे एप्लिकेसन फिसनि सायाव बेयाव आपडेट दङ जे 150 एसटिपिआ आरो एसटिएचआ बेनिफ्राय एसिया दा मोनसे पस्टआ 150 मोननै खालामबा जोङो 300 जोङो पे खालामनांगौमोन दा बेखायनो जों बेखौ नायनाया जोबोद इम्परटेन्ट मानोना नोंथांमोना एप्लिकेसन फिसआ दासिमबो एक्टिभ जायाखैब्ला एडमिट मोनगोन ना मोना बा एग्जाम होनो मोनगोन ना मोना बेयाव जों नाम्बार 6 आव मोनसे जोङो गाइडलाइन्स मोनदों बेयाव नन साबमिशन होननानै एप्लिकेबल एमाउन्ट थ' नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिदों जे जायफ्रानोखि पस्टनि एगेन्स्ट एप्लाइ खालामनायाव अनलाइन पेमेन्ट खालामनांदोंमोन जुदि बे साक्सेस जायाखैब्ला बेयाव जेबो दायथ' लानाय जाया होनना बुंदों अफिसा आरो बेखौहाय रेजिस्ट्रेसन खालामगोन होनना बुंदों डेट मिन्स जों बुजिबाय जे जायफ्रा दासिमबो एप्लिकेसन फिसआ साक्सेस जायाखै माबाफोर जाहोनाव टेकनिकेल प्रब्लेमाव अब्ला बिनि दायथ'खौहाय रेसपन्सिबिलिटिखौ लानाय नङा होनना बुंदों अफिसा बेखायनो बेयाव रेजिस्ट्रेसन खालामगोन होनना बुंदों दा बेनिफ्राय जों हमनो हाबाय जायफ्रानोखि नोंथांमोना दासिमबो एप्लिकेसन फिसआ साक्सेस जायाखै माबाफोर जाहोनाव नोंथांमोननिफ्राय एकाउन्टनिफ्राय दानदों जानांगौ नाथाय बेवहाय थाङाखै अफिसाव अब्ला नोंथांमोना एडमिट मोननाय नङा आरो नोंथांमोनाहाय एग्जामखौ होनो मोननाय नङा आरो जोङो ग्रेड 3 खौबो जों नायबावगोन बे जादोंमोन ग्रेड 4 लेभेलाव दा जोङो रियेलखौ जों नायबावगोन गाइडलाइन्सखौ ग्रेड 3 लेभेलाव जे मा होनो मारदों जायफ्रा दासिमबो नोंथांमोनाहाय खालामाखै जाहाथे बेखौ एसे नायो थ' जोङो ग्रेड 3 खौ नायनोसै दानिया डाउनलड खालामबाय अफिसियेल पिडिएफ फाइलखौ जों डाउनलड खालामसै बे गाहायाव दङ नोंथांमोना आपडेटआव नायबानो जाबाय दा जों नायबाय ग्रेड 3 लेभेलाव बेनो जाबाय एग्जाम फिस होआब्ला बा माबाफोर जाहोनाव नोंथांमोननि फिसआ थाङाब्ला थ' बेनि दायथ'आ बा रेसपन्सिबिलिटि सोर लागोन बेनि सायाव जों डिटेल्सखौ नायनोसै नाम्बार 6 आव दङ मोनसे गाइडलाइन्स नाम्बार 5 नि नोंथांमोननि नाम्बार 6 आव नाय बेनो जाबाय थ' नोंथांमोना जायफ्रा नोंथांमोना मा खालामनांदोंनो माबाफोर जाहोनाव जुदि नोंथांमोना माबाफोर इसुआव जुदि साबमिसन खालामनो हायाखैब्ला आरो लोगोसे पेमेन्टखौ नोंथांमोना दाननो हायाखैब्ला टेकनिकेल जाउनाव थ' अब्ला बुंदों जे दिस अफिस विल नट बी रेसपन्सिबल डेट मिन्स अफिसा जेबो दायथ' लाया जेबो बेवहाय जेबो बुंनाय नङा होनना बुंदों जे माबाफोर जुदि जाहोन जायोब्ला जे नोंथांमोना जायखिजाया अनलाइन एप्लाइआनो जा साक्सेसआनो जा बा पेमेन्टआनो जा बेखौ जों मिथिबाय जे जेबो बेयाव टेकनिकेल प्रब्लेम जादोंब्ला थ' जेबो अफिसा दायथ' लाया होनना बुंदों माबाफोर जुदि जादोंब्ला दा बिनिफ्राय जों एसे हमनो हाबाय जोंनि एगेन्स्टआव जुदि जों पेमेन्टआ थाङाखैब्ला जों बोरै एडमिट मोननो नङा होमबा थ' बेखायनो नोंथांमोना सानदो डाबल पेमेन्ट खालामो ना खालामा नाथाय हले बेयाव लिरनाय दङ जेबो दायथ' लाया होननानै
दा बे नोंथांमोननि बाथ्रासै नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जे आरो बिनि लास्ट डेटखौथ' मिथिखाबायानो लास्ट डेटआ 30 मे पेन्डिं जानायफोरा जाहाथे बे भिडिअखौ नायदोंब्ला स' नोंथांमोना जाहाथे मोजाङै साननो हयो जाहाथे बेबायदि भेकेन्सि फैगोन ना आरो गोबाव थासिगोन थ' बेबायदि थाब फैनाय नंला थ' बेनिसिमोन आरो लोगोफोर आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै दा गासै पस्टआ 26,000 बारा आरो आनजादा जुलाइआव जागोन आरो नोंथांमोना साख्रिखौ थाबैनो मोननाय जागोन